खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै नै दिनै जोङो माजबाताव थांनो ओंखारदों माजबाताव बाबानि खामानि दङ बाबाया रिटायार जाबाय नालाय ओंखायनो माखासे खामानि मावगासिनो बाबाया थ' दिनै बाबाखौ जोङो माजबातसिम लांनांगौ ओमफ्राय आंहा ओंखारनाया जाबायनो बाबानाबो जाबाय नै दा जोङो थांसैयानो खोरखिफोरखौ फांजोबना लानोसै Baba, mau office थांगोन नो? Mazbatआव. Mazbatआव. मा office? Block office नो educationनि block office. Educationनि. बाबानि खामानियाव आरोना? बाबानि रिटायारनि. रिटायारनि. पेन्सननि खामानि. पेन्सननि. लामाया एसेबो मोजां नंथ्रा बिथिंजाय जों माबायाव माजबात थांगासिनो दङ दे दा हाबनो नागिरदों दा थांगोन औ खिथाहर औ दा जों फैगासिनो माजबातनि अफिसाव आलदा नुखायो बाइस बियो मालाबा अरां सफैबाय जोङो बेयो ओरै आखिथिं नायदे बे थानांगौ बोराया बिष्णुदाया बिष्णुदा जागोन आरो बोरायनायखौ नङा आयौना बिष्णुदा होननायखायनो आंबो होनफ्लांबाय आरो बोरायबायथ' आरो बाबा उननिफ्रायबो बोरायसिनो आरो जिं जिं साहा बागान थानायजों मोजां मोनथारो बिसोरनि माबा दङ दां प्रग्राम UN एकाडेमि बियो UN एकाडेमि माजबाट जों सफैबाय जायगायावहाय ओमफ्राय बाबाया थांबाय गावनि खामानिखौ मावनो थाखाय ओमफ्राय जों सानैजों बाबाखौ नेगासिनो दङ आरो दा बांद्राय गोबाव लाया होननानै बुंदों बाबाया खामानिखौ नेथ'नोसै बाबाखौ दा गोदोना सानाया मारै मोनदों सादोंना नांजाहैनोसै दावरावथार बाहेराव माजबातनि लामाया बिराद गाज्रि मोजां नङा आरोना ससे गाज्रि ससे मोजां दासिमबो मोजां खालामजोबाखै थांनाय बाराव जों फैनायावहाय गासिबो लामायानो एसे गाज्रि गोजामोन आरो ओमफ्राय दा मोननैसो जायगायावहाय बे पट हल्स थानायफोरखौ माने मोजां खालामबाय ओमफ्राय खायफाया खालामाखै आरो ओमफ्राय मोजां खालामबाथ' मोजाङानो थांलाय फैलायाव सुबिदा जायो खिन्थु गाज्रिबा बिराद खस्थ' आरोना एक्सिडेन्ट जानायनि गोबां चान्सेस थायो आरो जों बेहाय फैनाया खननै जाबाय ओमफ्राय दिनै जों खनथाम जाबाय आरो आइनि खामानिफ्राव जों फैबाय थानाय जायो दिनै बाबानि खामानियाव फैबाय जों फैनाय अफिस खाथियावनो दङ नै इरि कनसेन्ट्रेसन सेन्टार माजबाट उदालगुरि माब्ला गायसनदोंमोन बेखौ 1958 गोजामथार माथो बेलाय बिसिनि माबा रेलि जादों मा नांगौ बिसनो एसटिनि लामाया ब्लक जाबाय रेलिनि थाखाय आयु बुरला लालायलायनानै फैयो माथो गुरिसे ना गुरिसे এখন
Dhanनि condition बबेजों बारगोन जों दा सेस ओरैबो जाजोब्बाय खतम दै बेखौ ओइ बेबो थाबाबो जाथारो थाखाथारा बिसोरबो जोङो दा आइखौ लांनो फैदों स्कुलनिफ्राय आइया ससे फैगासिनो लामाया बैनो आइजों आइनि लोगोजों কি ক্লাস गरमा थाबायना फैनो मानो थांखो अ जि थांदो नोङो फैनाय माबायानो गैयामोन जोंनि स्कुलाव थानायाव सान्दुं गैयामोन दा सान्दुं ओंखारनोसै हथाथनो जारलासो बाय बाय nursery बेनो ना अफिसा डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि इडुकेसन अफिसार उदालगुरियाव सफैलायबाय जोङो आइनो सिङावनो फैबाय रसमलाइखौ गोथाव थान्दा नामा दे जादो होमबा आइ लायनोसै रसमलाई এটা মোক স্বাদটো নালাগে আৰু पेट पुजाबो जाबाय जोंहा हांसोआसो जायाखै बेना थाबायलाबाय थानाया बायरायाव हगारदोंना ओंखायनो दहाय उदालगुरिनिफ्राय सफैनानैहाय बिराद गोबाव उन्दुखांनानैहाय दासो सिखारदों माने खयथायाव सिखारदों जों 5:30 सिखारबाय सिखारनानैहाय दा जोङो फिन रौतायाव थांगासिनो आंनि मोनसे खामानिनि थाखाय सासे डक्टरनाव थांगासिनो बेनिफ्राय मोनसे सिगनेचार लानांगौ मानो होनबा आं पोस्ट अफिसाव खामानि मावोना बे खामानिनि थाखाय डक्टरनि सिगनेचार नांगौ जादों आरोना सिगनेचारखौ दा लायनो थांगासिनो आरो बे डक्टरखौ मोनायावसो लोगो मोनो नालाय ओंखायनो जों दा मोनायाव थांगासिनो आरो ओमफ्राय दिनै आङो हाखु दाखुआवनो गावनि स्पेकखौनो लाबोनो बावगारबाय ओमफ्राय दा गोजाननिखौ जेबो नुवाखै नों नुनानै खिन्थाबासो राजा जेबो नुमाराखै आङो बे सिगाङाव थांनाय गारिनि नाम्बार प्लेटखौबो नुवाखै आङो गारिल' थांदों होननानै सिनायो आरो दसेल' नालाय 5 मिनिट्सनिल' खामानि ओंखायनो माने गानबोआसै आरो जेरावबो थांनो गोनां गैखाया नालाय थांना फैग्रोनोसै आरो आं ओरै केमेराजोंसो जुम खालामै नायनांगोन बिना AS27B0245 दासो फैदों बिसोरो दहायना
जाबाय दे दे दहाय जों सफैनानैहाय फ्रेश जाबाय फ्रेश जाखांनानैहाय धुप धुना सावबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखांनानै जाबायबो ओमफ्राय दा उन्दुनायनिबो सम जाबाय आं ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामला नोंथांमोना ब्लगखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावगार ओमफ्राय आं दिनै ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गुबुन मोनसे ब्लगाव फिन लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ एसेनोसै गोजोन्थों बाय